नैसानैसोआव UK नि जरासे कापोल जाय माने 264 ता सनानि कॉइन्स एबा जोङो खावरि होननानै बुङो बर'आव फैसा खुस्रा मोनदों खोनानाय मथिबा बिसोर मोननाय खावरिफोरा 400 बोसोरनि आगोलनि कॉइन्स होननानै खोनानो मोनदों आरो बिनि बेसेना 2.3 crores हालागै जागोन होननानै खोनादों आरो नैबे खावरिफोरखौ बिसोरो गावसोरनि किचेनाव मोनदों होननानै खोन्थादों जायखौ माने बिसोरो रिपेयार खालामनो थाखाय माने सिंनि माबाखौ जावदोंमोन जाहैबाय बेफोर कॉइन्स एबा जों खावरि होननानै बुंजायो बेफोर कॉइन्सफोरा माने 1610 निफ्राय 1721 हालागै माने डेट दंमोन होननानै खोनादों दा बेफोर कॉइन्सफोरा जेम्स 1 चार्ल्स 1 निफ्राय लानानै जर्ज 1 मोन बायदि राजाफोरनि दिनसिम सोलिनाय खावरि दा बेफोरबायदि खुस्रा एबा खावरिखौ गावसोरनि किचेनाव मोननायनि उनाव बिसोरो लन्डननि अक्सनार स्पिंक आरो बिनि फिसालाखौ दाने लिंहरो जाहैबाय दा नैबे खावरि मोननायानो ब्रिटेननि बयनिख्रुइबो देरसिन आर्किअलजिकेल रेकर्ड होननानै बिसोरो बुंदों जायखौ जों बर'आव गोजाम नायबिजिरनाय रेकर्ड होननानै जों बुंजायो दा नैबे जरासे कापोलखौ जोङो बेसेबांबा लाकी एबा भाग्यवान होननानै बुंनो हायो दा बिदिनो मानसिफोरनि गेजेराव कुइसन जागासिनो दं जे मानो इ टाइमाव माने बेंक थानानैबो मानो बेफोरखौ माने खावरिफोरखौ मानो फबनानै दोन्दोंमोन बेखौ मानसिफोरा दासिमबो मोजाङै मिथिस'वाखै बा मिथिनानै मोनाखै